Ơi phải. Ôi, mà Ang nào mà là limun lại vậy, thu được thằng lấy xì phui. không ăn được ghé lên mặt trăng nào. Theo lấy sửa gần mát tên xuống là Không mà đâu. Tay mà tháo tin tao lột ra được, mày vào trong business xong rồi tụi nó cũng gồm tụi mình đó. Tay mà सानफ्रोमबो नेबाय थानो हायो नामा ओजोंफाय आंहा नोंसो मोनसे गोनां बाथ्रा दं बा माबायदि सिख्लालै बेलाय नोंनो लोगोखौ नांगौ ना आंखौ नांगौ नोंबो सानसेबो आंनि बाथ्रा मानिया नों आंखौ दिनैनिफ्राय जा लोगो हमबावसै अनसु नों दिनैनिफ्राय आंखौ बावगारदो नोंनि थाखाय नोंनि लोगोआनो गासैबो आंथ' नोंनि जेबो नङा Please bitin dabung. बा नोंनि साननाया बिदिसो नै सिख्ला खोनासं जों आगोलनिफ्रायनो लोगो जाबोनाय आरो दिनैसिम लोगो जाबोबाय दं ओइ अनसुफाय बे सिख्लानि थाखाय नों मानो एफाग्राब दुखु जादों हा Dan sedang. अनसुफाय दिनै नों बे सिख्लानि थाखायनो आंखौ सोबाबाय दे नोंसोरनि साननायानो जाफुंथोंसै अनसु थादो आं थांनोसै अनसु थानो नों दिनैनिफ्राय आंनो नोंनि अननायखौ नांला Ơi phải. Ô, này sao này fैदों. Moजां गेल दै. Second dinner जाखानांगौ दिनै. ओइ नै मोनफैबाय गाव. नै. गावलै मा नांथ्रा आन्थि मोनखांलायबाय. मिडिगिराबो मोननैल'सो दङ आंना. बेयावनो लानांगोन. Headshot gila. Wah, second dinner. Basla, जा बिजि खालै ओइ अनसुफाय गार्लफ्रेन्डजों रायलायबाय दं नामाब्रा जा बिजिखा माथो ओइ अनसुफाय गेले नामाब्रा पाबजि गेलेसै दे लाखिथ'नो होदोब्रा गार्लफ्रेन्डखौ दा दसे थाना रायलायफिननो हागोनब्रा दे अनलाइन जादो दे लाखिदो दे थाब लाखि दे औ दे ओइ भाइ मा नायबाय थाखो दे जइन खालामदो दे रेंआव हो भाइखौ लोगो मोनदों मोजाङानो जादों मैयानि बाथ्राखौ खोन्थालांसैलां भाइ माथो खालामबाय थादोंब्रा गोदाव सोरावनो हारसिंनो
दंलै फै ओरैनो जिरायनानै फेसबुकफोरखौनो नायलाबायबाय दंमोन आङो। ओमफ्राय फंबाय बहा थांफैदों नोंलाय? थांनायालाय जेरावबो थाङा आदा, आं ओरैनो बेरायलाबायबायसो दं। अ आदा, नों गाज्रि मोनाबा आं नोंनो फंसे खोथा खोन्थागोन। मानो गाज्रि मोनलाबायनो? मा खोथा बिक्रम भाइ? फै थिं जिरायना खोन्थाफै। नोंनि गोसोथोननाय सिख्लाया सोरबा सेंग्राजोंसो बेरायबाय थादोंमोन। आइया, नंगौना नङालै भाइ? दे मा नुवा नों खोथालाय? दे होमबा आदा थाथ'दो, आं मोनथिनाय बाथ्राखौथ' खोन्थाजोब्बायानो। दे होमबा आदा जाथ'लायदो। दे बिदिबालाय थांदो फंबाय। दाबा खोथाया नंगौना नङा जाखो? मेगनजों नुयि खोथाखौबो फोथायनो हाया। कलखौनो खालामना नायनोसै नामा आङो? नाङा आं दा खालामथ'ला, दायो न'आव थांनानै खालामसै। ओइ अनसु, नों बहा दं? नों आंखौ दिनै लोगो हमनो फैनो हागोन ना सना? औ सना हागोन। नोंलाय दालाय बहा दङ? नै जोंनि गामिनि थांलाय फैलाय लामायावनो दं आं। दे होमबालाय नों फैबाय थादो सना। औ सिमि, नों बेवहायनो थाबाय थाथ', आं थांगासिनो दङ। नै दानो मोनहैगोन। दे। सफैबायना अनसु? औ सना सफैबाय। ओमफ्राय सना दालाय बहाथो थांनो नागिरदों? थौ पार्कफोरावनो एसे बेरायना फैनोसै। थांसै थौ, गाखोदो थौ। थौदो बिब्दिबालाय। सना, नों आंखौ जोबोद मोजां मोनमारो ना? औ अनसु, मानो मोजां मोना जानो? आं नोंखौ गावनि जिउनिख्रुइबो बांसिन मोजां मोनो अनसु। नंगौना बेबे? औ। ओइ सिमि सना, नोंसोरनि न'खरनि मानसिफोरा नोंखौ हराबालाय? थोद जाम्बा, बिदि बुंनो मोनो नामा? नंगौना सना, नों आंखौ माब्लाबाबो थगायना थांमारनाय नङाथ'? नंमारगौलै सना, नों फोथायमाराबा नै मबाइलनिबो खर सम थायो नालाय दिनैसो खोनाफेरबाय आं। खोनाफेरा थै। ओइ अनसु, थांना मेथाइ लायथां, जा जानो लुगैदों। मोनजाथारैनो फिसाजोआ साला फैसा गैयिफोराव बेलायनोसै। मेथाइ सोरनोबा मेथाइ नांगोन ना मेथाइ? मा आदा, मेथाइ नांगौ? आदा, नोंनि आंनि नांगोन ना मेव नांगौ? आं मोनथियालै, नोंसा बेसेनाव सों। सना, नोंनि आंनिखौनो जाखागोन आं। बाजै, दे खैथा लाखिदो। सना, दे खैथा लाखिदो। ओइ फैसा गैया, 10 थाखाल' दङ। मेवखौ पेकेटसे लाखि, ओमफ्राय नोंनि आंनिखौ पेकेटसे लाखि। होमबाबो जा। फंबाय, नों बाजैनो होदोलै पेकेटनै। आदा,
गुरलाबा हरदो गुरलाबा गुरलाबा साला सुवाद सेंग्राया मा बुंलांखोलै नायलाय सना खेबसे सेलफि हेल' दानसोरां आं नै गामियावनो दङमोन मामोन मा दैया माबा जादों र' होमबा आं दसे उनाव थांगासिनो दानो सना मा जाखो मानोथो इमान हाखु दाखु थांनो ओंखारखो दानसोरांलानि मादैया माबा जादोंनो लोमजादों नामा होनो दानसोरां आंखौ थाबैनो लिंहरदों न'आव डाक्टारनाव बहाबा थाङोनो थौदो होमबालाय थांसै थौदो नों मानो एफाग्राब दुखु जादों हा दानसोरां बा अनसुफाय दिनै नों बे सिख्लानि थाखायनो आंखौ सोबाबाय दानसोरां भाई आंखौ निमाहा होदोलै जागोलै भाई माखौ सिन्था खालामबाय थादों नोंलाय गासैबो गोरोन्थियानो आंनि जाजोबबाय जेबो नङालै फै भाई